Tini ojagawa Tipramata Boagrano Hamzagui Vishnu Deborma Parawa 8 family ni borok tini join khaipika जों 8 hingga 8 no sanai 80 hin chakla 8000 hin chakla 8 family ni borok no tini oro joining khaipika borok no belai ke khabai lamsogo tamni hingkai dofano hamjagui tabuk sisanani jora manthaino sanmani jorable tabuk phaiya tabuk thanchangya palbak sangya ke bufurung naiba hoyto राजनीति नि माध्यमिक फानong सिtung तफनो थानसा खायि जों चिनि मानथाइसे साननानै बा आमगै बरकनो खाबाय खुबाय लामसगै आं बरकनो आनि कंग्रेचुलेशन्स याफारै दफानि सामुं बरक बो खायनाय ककनो फारि तालांनाय हिने आं खाखाय बरकनो तिनि लामसबाय तिनि जे फाइने रक लाइथांनाय तमरा सिtung तफनो बोआग्रानो हामजागै फाइमानि बा आबसे बतर कक तामनि हिंकाय केबोनी एगेन्सो सावैतो जों अरो बरकनो रिंगै तुमानिया एबा खाय बरकनो जों अबहायरिनाय नि कक रिवै तुमानि बुया बुसखांगो नाहार मुंतामो आबनो नाहारैसे बरकनो चिनि जेसेक मानसा केपासिटी नि बिसिं जों बरकनो बुजिरिवै चाइतंमानि बिसिं तै फाइमानि बा बरक तिनि साबाय खै हाम फाइमानि बागै बरकनो दैसा हामबाय